ओमफ्राय दिनै मा दिन दिनै दान फैसा देखाय राननाय बेल'सैमोन नै रायजोफोर मोनबेसे गामियाव रानना फैखो मोनबेसे गामियाव रानना फैखो दा फैयाखै आङो नै बाहाय दंबावो बेनाव दंबावो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो बे आंनि चेनेलाव बरायना लाबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो मोनसे भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव होखांखाबाय आं बेनि सायावनो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरबाय बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर दिनैनि थारिखआवहाय बे आइजोखौ बिनि आखायाव फैसा दङमोन ओमफ्राय माखासे सुबुंफ्रा बेखौ दिनै लामायाव लाखिनानै सोंदों आरो बे बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला बिथांमोना इलेक्सननि खाथिराव भटनि थाखाय बिथांमोनहा माने न'खर हाबनानै फैसा रानदों आरो बे मादैया फैसा रानदों होननानै बिथांमोनहा बुंदों आरो बिथाङा फैसाखौबो जासिदोंमोन जायफोर लाखिदों बिथांमोननाव बिथांमोनहा लायाखै दा बाथ्राया जाहैबाय मा बे जाथाया जोंनि गेजेराव मानो जानो मोनखो बेफोर खामानिखौ सोर मावमारो आरो जेनोखि बेफोर खामानिया सैथो नंगौना नंमारा बेखौ आं बुंनांगौनि दरखार गैया बेखौ माने गासिबो सुबुंफोरा मिथिखागौ आरो जायफोरनाखि फुराना सरखार माने फुराना सरखार दैदेननानै फैनाय बिथांमोना मिथिखागौ आरो दिनैनि थारिखआव जों मिथिगौ एसेब्लाबो दिनै बेयो जोंनि आसामनिल' बाथ्रा नङा बेयो दिनै जोंनि बिटिसिनिल' बाथ्रा नङा जोंनि आसामनिल' बाथ्रा नङा गुबुन स्टेटफ्रावनो गुबुन रायजोआव दिनै जों नुनो मोनदों माब्रैबा रायजो राजा आइ आफानि भटखौ मोननो हागोन माब्रैबा रायजो राजाफोरखौ सन्थुष्ट खालामनो हागोन बेबायदि माने थांखि मिजिं आरो नोजोर लानानै दिनैनि थारिखआवहाय रायजो राजाफोरनो एसे एनै साहा पानि माने लोंनो थाखाय होनाय एबा फैसा एसे एनै होनाय बेफोर माने गोदान बाथ्रा नङा दिनैनि थारिखआव जों बेखौ गोदान होननानै बुङोबा बे जोंनि थाखाय बिराद मोनसे गोरोन्थि जागोन आरो बेराद मोनसे भुल जागोन होननानै आं सानो आरो दा दिनै नंगौ बे मादैया जेफोर माने न'खराव हाबदों जानो हागौ नंगौबो जानो हागौ बा नङाबो जानो हागौ बिथाङाबा मानि थाखाय थांदोंमोन जों मिथिया खिन्थु बिथाङा लामायावसो लोगो मोनदों सोरनिबा न'खराव हाबनानै फैदोंमोन ना मादोंमोन जों बेखौबो क्लियार नङा खिन्थु बिथांमोना दिनै बेनाव जेरा सेबबाय थादों फैसा रानदों आंनि बिनाव फैसा दं बावनानै दख'नाखौ खेवनानै नायहोलायदों दख'ना खेवनानै नै गैया सनाफोर होननानै बिथाङा बुंदों आरो आं बिनि सायावनो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो बुंनो लुबैदों बेवहाय फैसा राननाय आरो रानै बेखौ गामि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा गासिबो मिथिखागौ इलेक्सन फैयोब्ला रुलिं गभर्नमेन्टआनो जा बा बिर'धि पार्टियानो जा बिथांमोना दिनै एसेब्लाबो रायजो राजाफोरनो साहा पानि माने लोंनो थाखाय फैसा राननाय हुदाया दिनैल' बाथ्रा नङा बे गोबां समनिफ्रायनो बेयो जाबोनाय बाथ्रा आरो बेखौ जों बयबो मिथिखागौ बावहाय नोङो बिर'धि पार्टिबाबो रानगोन रुलिं पार्टिबाबो रानगोन माब्रैबा रायजो राजाफोरनो माने 100-200 होनानै बा 1000-500खौथ' बिदि होनो हानाय नङा माने 100-200-300 बेफोरबायदि फैसा होनानै रायजो राजाफोरनि थाखाय भट आदाय खालामनाया बे दिनैनि बाथ्रा नङा आरो बे गोदान बाथ्रा नङा जों बेखौ गोदान होननानै बुङोब्ला गोरोन्थि जागोन खिन्थु जोङो जुदि नायोबा इलेक्सननि माबाखौ जों नायोब्ला बेफोरबायदि फैसा बिलाइनो मोना बे मोनसे बाथ्रा खिन्थु नाथाय दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे मोनदाङो कि जों भटनि सिगां जुदि थाइसे थाइनै फैसा मोनखायाब्ला जों भटनि उनावथ' आरो जों जिउ थाइसे थाइनैबो भट माने मोनखाया देरहानानै थाङोबा जोंखौ नायसनखाया स' बेबायदि साननानै माखासे रायजो राजाफ्रा माने लुबैयो आरो माने जोंनो साहा लोंनो होनांगौ दैदेनगिरिफ्रा जोंनो हो अब्लासो जोङो भटखौ होगोन बेफोरबायदि बाथ्राखौबो गामि सिंनि साजा बुसा सुबुंफ्रा बुङा नङा बुङो दा बेनिखाय दिनै जानो हागौ बे मादैया रानदोंबो जानो हागौ बा गावनि माबा मोनसे खामानि थाखाय थांदोंबो जानो हागौ नङा होमबा बिथाङा बबेनि राजखान्थि बिथांमोना होनदों UPPLनि होनना बुंदों बाथ्राया बेसेबां जेनुइन जों बेबो क्लियार नङा दा ओंखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव स्पस्ट' फोरमायनानै होबाय जे इलेक्सननि टाइमाव भटनि सानसे साननै सानथाम बा सप्ताहनि सिगां थाखा राननानै होनाय बे माने खान्थिया माने इलेक्सननि समाव जाया नङा जाखायो आरो बेखौ खुनु मोनसे सोरबा माबा मोनसे फरबिट खालामबाबो एबा होबथाब्लाबो जोङो बेखौ रावबो बन्द' खालामनो हाखाया बे होखागोन रांगाफ्रा रानखागोन दा रायजोफोर आङो जोबनायाव मोनसे खावलायबाय जोंना गाबोननो भट दिनैनि दा मोनायावहाय बयबो गोजोनै गोजोन सुखियै माने गोजोनै उन्दुनानै थानो हाथों आरो गोजोनै गाबोन फुङाव माने थांनानै बयबो लैहोर मोजाङै मोजां भटखौ हैनो हाथों बे आंनिफ्राय खावलायबाय नोंथांमोना साननानै नायनो जाबाय सोरबायदि सुबुंखौ होयोब्ला बिथाङा खामानि मावमारगोन सोरबायदि सुबुंनो जों होयोब्ला माने
बिथांमोना जोंनि गेजेराव खामानि मावगोन बेखौ आरो जुदि आं नोंथांमोननो खावलायदों आं नोंथांमोना आंनाव बिराद सोंबाय थायो नोङो सोरनो भट होगोन नोंलाय सोरनो भट होगोन होननानै आंखौ गोबां मानसिफोर सोंबाय थायो स' बिदि सोंनांगौनि गोनांथि गैला लोगोफोर आङो जुदि गाबोन माने सेन्टाराव माने भिडिअ खालामनो मोनोबा आङो स्पियाव माने सोनानै आङो भिडिअ खालामनायनि प्रसेसखौ लागोन आं सोरनो होदों बेखौ नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन खिन्थु आंबोथ' होनांगौ नङा होमबा हयथ' एसे आंबो मरेलि हिसाबै सोरजोंबा सापर्ट दङ नङा होमबा आंबो सोरखौबा मोजां मोनो दा बे आं मोजां मोनो आं भटखौ होखागोन दा गतिके नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो खावलायबाय नोंथांमोना बयबो मोजाङै मोजां भटखौ थुनो हादों खुनु गोनो गोथो जानो नाङा नोंथांमोना भट सेन्टाराव थांनानै एसे खोमसि जायो सान्दुङाव लाइन थाबाय थानायखाय नायनायखाय नोंथांमोना मेगना एसे बोरैबा नुहैयो आरो जाय बिथांमोना नोंथांमोना होनो खोमसियाव दोनो होननानै बे खोमसियाव दोननायनि मेन खाहानि दङ बाहाय जेनेखि मोनसे बक्स बायदि थायो नङा होमब्ला बे जाहैबाय मा बक्स बायदि थानाय बुस्थुआ बे माबा बेखौ होननानै बुङो भिभिपेट बे भिभिपेटआ डाइरेक्ट सानलाइटजों नांनाय जायगायाव दोनजाया ओंखायनो बेखौ एसे होथेना दोननांगौ जायो आरो जेनेखि बेलट इउनिट दङ नङा होमबा मा होनना बुङो बेखौ बेलट इउनिटजों भिभिपेटजों स्रें दोनो बे बेलट इउनिटआव जोङो थुनांगौ जानानै फैयो बेलट इउनिटआवहाय नों सोरनो थुनो बेखौ नों मोजाङै मेगना मोजां सिनायाखैबा दसे नायहाबनानै नों मोजाङै नायनानै नों थु आथुर बोथोर जाहैनो नाङा जों बे सिङाव थांनानै जों रावखौबो गिहैनो नाङा जोंनि मानसिफ्रा गिहैयो सिङाव थांबानो अफिसारखौ नुनाय लोगो लोगो जोंनि मानसिफ्रा गियो मानो जों बेहाय गिनांगौ दरखार गैया बिथांमोनाबो गासिबो साफा मानसिजोब बिथांमोना सोरबा जायफोर बिथांमोना थांदों सोरबा मास्टार मावोनो सोरबा बबेबा डिपार्टमेन्टआव जेनेबा गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रि मावग्रा बुरजासो बिथांमोना दा बिथां साख्रि मावग्राफोरखौनो लाङै अफिसार खालामफैदों दा गतिके जों रावखौबो गिनाङा नोंसोरा रावखौबो माने गिनांगौ दरखार गैया भट हैनाय समाव मोजाङै थांनानै नोंनि भटखौ नों होनो हागोन नायजो थुनानै होफैनो हागोन होननानै नोङो जुदि सिनायाबा नायहाबनानै मोजाङै लाइनखौ नायदो नों सोरनो होगोन नङा होमबा नों ट्रेक्टरनो होगोन ना नोङो माबानो होगोन नांगालनो होगोन नों मोजाङै नायहाबनानै बिनि सिदा बटामाव गोथां थाखाय एसे बटामा बेहाय सेरबानो जाबाय माने खुनु रावखौबो गिनांगौ गैया मोजाङै मोजां भटखौ होनानै फै बेखौ आंनिफ्राय खावलायबाय मोजाङै खेबसे सानबाव दा मोनायाव साननानै सोरनो होयोब्ला देरहालांनानै जोंनि थाखाय मोजां खामानि मावगोन बेखौ साननानै नोंथांमोना मोजाङै भटखौ होदो बे आंनिफ्राय नोंथांमोननिसिम खावलायबाय आंबो भटखौ गाबोन हैगोन आरो हायोबा आंबो भिडिअ बानायनानै नोंथांमोन देखायगोन कि आं सोरनो भट होखो बेखौनो आं फोरमायनाय जाबाय थेंक इउ